नायगिरि नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां हिंदुस्तानी क्लासिकल मिउजिक सोलोंनो गोसो दंब्ला नोंथाङाबो सोलोंनो हासिगोन। बेनि थाखाय नेनो नांनायनि खोथा गैला। बाक्सानि बरमायावबो नोंथाङा क्लासिकल मिउजिकनि सोलोंथाय लानो हासिगोन। बरमा मिउजिक स्कुलाव गेदेर उन्दै गासैबो गोसो गुदुंफोरा एडमिशन लानो हागोन। प्रारम्भिक 1 निफ्राय जागायनानै बिसारद थाखोसिम भकेल सोलोंनाय खाबुखौ मोनगोन। खम बेसेनावनो एडमिशन मोनफ्रोमबो रबिबाराव भकेलनि क्लासखौ होनाय जायो। एडमिशन लानो थाखाय सुलाद लादो। जानबुं नम्बर 6000931308 जानबुं नम्बरखौ खेबसे बुंफिनदो 6000931308। बरमा मिउजिक स्कुल बे मिउजिक स्कुलखौ जों फैयै 5 बोसोरानो जाबाय। बे 5 बोसोरनि गेजेराव जों सानदोंमोन मा जे बरमाव मिउजिक स्कुल गंसे सोलिगोन ना सोलिया। बेबायदिनो सानै गथ'फोरा सोलोंगोन ना सोलोङा बेबायदि सानै जों दा 5 बोसोरानो जों बारग'होबाय। नाथाय जेरैबायदि मिउजिक स्कुल फरायनो थाखाय जाफोर गथ'फोरा बेयाव फैदोंमोन बेनिनो गोबां गथ'फोरानो बेनिफ्राय ओंखारलांदों आरो खायफाया दाबो जाखिनि सोलोंनो गोनां जोंनि गथ'फोर दङ दा एसे सोलोंगासिनो दङ। गिबि बोसोराव जोंनि बे स्कुलाव प्राय 50निख्रुइबो गोबां गथ' दङमोन। दा फैयै बे स्कुलाव 30 गथ' दङ। जों बे मिउजिक स्कुलखौ बरमा मिउजिक स्कुलखौ गायसननायनि गिबि थांखियानोमोन जाहाथे जों क्लासिकेल मिउजिकखौ जों एक्सपान्सन खालामनो हागौ आरो जाहाथे जों टेलेन्ट हान्टिं खालामनो हागौ आरो क्लासिकेल मिउजिकआ मा बेखौ जोंनि बे ओनसोलाव मोजाङै जाफुंसारहोनो आरो गथ'फोरखौ मोजां मेथाइनि सोमोन्दै गियान होनो जों नाजाबोदों आरो नाजागासिनो दं। बे थांनाय 5 बोसोराव जों गार्जेनफोरनिफ्राय गोबां मदद मोनदों आरो हेफाजाबबो मोनदोंमोन। हेफाजाबनि अनगायैबो गोबां रोंगौथि गोनां बिथांमोनाबो बे स्कुलाव हेफाजाब होबोदों। बिथांमोननि थाखाय आंनिफ्राय साबायखर दङ आरो साबायखर अराय सम थागोन। दा मोनसे खोथाया जाबाय जोंनि बे ओनसोलाव बिसेसभाबे जोंनि बरमा बे एरियायाव मिउजिक स्कुल जोबोद गोनांथि दं। आंनि साननाय बादिबा बे आंनि गोसोनिसो खोथा। मानो होनबाथाय मिउजिकआ आसलते गथ'फोरनि आखु दानायाव सहाय खालामो। मानो होनबाथाय सासे गथ' बा उन्दै गथ'आनो जायाथों जाफोर गथ'आ मिउजिकनि सोमोन्दै राग जागोन आं सानो दिनैनि बे आथिखालनि गोब्राब समाव बेफोर गथ'आ मोनसे मेइन स्ट्रिमाव थायो आरो आं जेखौ सानो आरो मेइन स्ट्रिमाव थायो बिथांमोना समाजनि गाज्रि आखु आखल बेफोराव बिथांमोना आगान सुरा। बेनिखायनो समाजनि बेबायदि गालाय गुजायफोरखौ नुनानै जाहाथे मिउजिकआ मोनसे जाहाथे मेडिसिन बायदि जोंनि गथ'फोरनि गेजेराव गथ'फोरनि मेलेमाव मोनसे भिटामिन बायदियै जाहाथे खामानि होयो बेनि थाखाय जों बे मिउजिक स्कुलखौ लादों आरो बेहाय गोबां गथ'फोरखौनो गुबुन बिथिङावबो जों मिउजिकनि लोगोसे जों इडुकेसन आखु दानायाव बोरै मिउजिकआ सहाय खालामो बिसोरनि कारिकुलामनि सोमोन्दैबो जों आरो फैगौ बोसोरफोरावबो जाहाथे जों बे मिउजिक स्कुलनि गेजेरजों बोरै रेकर्डिं खालामनांगौ बोरै डाबिं खालामनांगौ बोरैहाय रेकर्डिं खालामनांगौ बोरै मिउजिक दोंसे मेथाइखौ बोरैहाय मिलौदो देंखोआव खोनासंनो हायो बेबायदिखौबो जों फिसा बुस्थुफोरखौ जों गियान होयो आरो उनसिमबो बेबायदि लोगोसे जों गोदान टेलेन्ट दिहुननो थाखाय जों नाजागोन आरो इयुनसिमबो बेबायदि रादायखौ होनानै आं दिनै आंनि बुंनांगौ फैगौ बोसोराव होनना जों आजावदों आरो दा जोंनि फैनाय सेसनाव जों एडमिसन होगासिनो दङ
जों सानो जाहाथे मिउजिक सोलोंहोनायनि थाखाय सानगासिनो दं बिथांमोना जोंनि बे बरमा मिउजिक स्कुलाव नोंथांमोननि हेफाजाब मोनबोला जों उनसिमबो बे मिउजिक स्कुलखौ गुवारै फेदेरनो थाखाय जों नाजागोन। आरो मोनसे खोथा बेखौनो जों बुंनो सानदों जोंनि बेयाव जों फेकाल्टि मेम्बार हिसाबै जोंनियाव गोबां दङ जों तबलानिबो जों स्पेसियलिस्ट मडार्न संनि थाखायबो लाइभ मिउजिकखौ सोलोंहोनो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो डेन्सनि थाखायबो आर्टनि थाखायबो जोंनि बे स्कुलाव दङ आरो स्कुल सप्तासेयाव जों सानडेखौल' दा खालामगासिनो दङ बेबो 9:30निफ्राय जों जागायजेनो आरो उनसिम बेखौ जों नाजागासिनो दङ जुदि नोंथांमोननि हेफाजाब मोनोब्ला जों बे बिथिङावबो जों दावगागोन होनना सानगासिनो दं। मोनसे खोथा बुंनो सानदों जे बरमा मिउजिक बांसिन कला केन्द्रनि आन्दाराव बे एफिलिएटेड आरो आसाम गभर्नमेन्टनि बे रेजिस्ट्रेसन नाम्बार दं जोंहा जोंनि एप्लिकेसन नाम्बारा जाबाय 5805 जों चन्डीगढ़नि आन्दाराव जोंनि इन्डिपेन्डेन्ट जोंनि सेन्टार रिजाल्टखौ जों चन्डीगढ़निफ्राय लाबोयो आरो इन्डिपेन्डेन्ट सेन्टार बेहाय जों सब माबाखौनो परिखाफोरखौ जों बेहायनो खुङो आरो बेहायनो बे रिजाल्टखौ होनाय जायो। दा आंनि सोमोन्दै बुंनो गोबां लुबैया थेवबो आं गोदो अल इन्डिया रेडिअ गुवाहाटी आं एसिस्टेन्ट स्टेशन डाइरेक्टर आं दा रिटायार जानाय उनाव आंनि जिखिनि एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजायो आरो गथ' गथायजों शेयार खालामनो नाजायो। जों मोननाय जिखिनि एक्सपिरियेन्स आंनि लाइफआव आं 35 इयार्स साख्रिनि जिखिनि एक्सपिरियेन्स बे मिउजिक फिल्डआवल' नङा गुबुन गुबुन बिथिङाव जेरै मास कमिउनिकेसन बोरै रेकर्डिं खालामनांगौ बोरै डाबिं खालामनांगौ बोरै प्रेजेन्टेसन खालामनांगौ बोरैहाय मानसिजों रायज्लायनांगौ बोरै प्रेजेन्ट खालामनांगौ बेबायदि गोबां गतिके आंनि जिखिनि एक्सपिरियेन्स थांनाय 35 इयार्सनि बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैयो आरो दासिम बेबायदि शेयार खालामनानै गथ'फोरजों जोंनि फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरिफोरजों बेबायदिनो जों स्कुलखौ मोजां हमलि मोनसे एनभाइरनमेन्टआव जों सालायगासिनो दं आरो उनसिमबो बेखौ जों नाजालांगोन आरो नोंथांमोननि हेफाजाबखौ जों नांगोन। গতিকে বুজি পাইছা নহয় কি কৈছো এৰি নিদিবা যেনেকৈ চেপি চেপি হ'লে কুঁহিয়াৰ চেপা যেনেকৈ দিয়ে তেনেকৈ বাইকটো উৰাই লগাই পৰা তোমালোকে মইতো নাথাকিব ক্লাছত তোমালোকে যিমান পাৰা সিমান সুধিবা এইটো কি হ'ব কিয় ককজা থাকিলে এৰি নিদিবা।